आंनि थाखाय आइ आफा आबौमोनहा जोबोद खस्थ' खालामदोंमोन। आंनि फरायनायाव मामा बाबा आरो आब' बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों आरो आंनि फरायनायजों लोगोसे। आइखौ जोथोन लानाय आरो आंनि फरायनायखौ लानानै आं मा खालामनांगौ जायोमोन? आंनि फरायनायाथ' एसेबां गोरलै नङामोन। आं गोबां नाजादोंमोन। आंनि आइया गोबां बेरामाव गोग्लैनानै दंमोन। 3-4 इयार्स जाबायमोन। थ' आइखौ जोथोन लानायावबो आरो आं गावनि फरायनायावबो फारसेथिं आं मा खालामजेनगोन जायोमोन। बेरामा आंखौ नाख्रेबदोंमोनब्लाबो आं गावखौनो जेननाय लायाखै। आङो जेसेबांखिनि जौखोन्दो मोननांगौमोन बेसेबांखौ मोनाखै। मानो होनबा आंहा बे समाव ओरैबायदि सिरियास नार्भास जादोंमोन आरो बेरामाबो नाख्रेबदोंमोन। बिनि थाखाय आङो मोजाङै पार्सेन्टेजखौ लाबोनो हायासै आरो आङो एग्जामखौबो होला होननानै सानदोंमोन। थेवबो न'खरनि आंनि आइ आफा गासैबो सार मेडाममोनाबो बुंबाय जे एग्जामखौ होथार। बे जायखिजाया एग्जामखौ होथारनो बुंनायखाय आं एग्जामखौ होथारबाय आरो आंबो होला होननानै सानदोंमोन। थेवबो आङो नाजाबाय। जेखिनि नाजानायनि गेजेरजों बेखिनि फैगोन बेखौनो आं आसा मोनदोंमोन आरो थेवबो आङो बेसेबां पार्सेन्टेजखौ मोनगोन होननानैबो आसा खालामनाय थायाखैमोन। बे बाराव 11 फरायसाफोरा HS उथ्रिसार जाना साग्लिजार ओनसोलनि गोग्गानाय लाबोदों। उदालगुरि जिल्ला बारबुथान सीमाजों नांजाबनाय मैखोम सुबुं सानखोजों बुंफबनाय 33 नं ननाय सेरफां BTC बियाबनि आवथायाव थानाय साग्लिजार ओनसोलनि माखासे फरायसाफोरा देग्लायनि 2025 मायथाइयाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाया ओनसोलनि थाखाय जारिमिन सोरजिनो हानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि ओनसोलाव सरकारनि फारसेनिफ्राय मोजां मोनसे हान्थामेलानि थाखाय लामा, गोजौ सोलोंथाइनि थाखाय फरायसालिया गैयाब्लाबो गोजान लामा हान्थिना सोलोंथाइ लानायनि गेजेरजों दिनैनि बुब्लियाव बेबायदि फिथाइ मोननो हानाया सोमोनांथावना। बेफोरबायदि फरायसाफोरनि इयुन जिउनि थाखाय BTR आरो आसाम सरकारा दिनैनि सानाव मा राहा लागोन बियो मोनसे गेदेर सोंलु जानानै थाबाय। दानिया फै बे समाव जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाबखौ नायना लानि। केसेरबारियावबो समायना फामि बिबारा बारो बियो दिनैनि सानाव बे बाथ्राया रोखा जादों। थारैनो नैबे समाव बुंनांगोन आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे 33 नं जि ननाय सेरफां बियाब, बे बियाबनि सिङाव थानाय जि माखासे जि बर' ओनसोल, दा जों साग्लिजार होननानै बुंनांगोन। जाय ओनसोलाव दिनै थांलाय फैलाय खालामनो थाखाय हान्थामेलानि जेबो राहा गैया आरो बेयाव गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय जिथु बेयाव मोजां मोनसे जि फरायसालि बेनि जेबो राहाया गैया। नाथाय बेबादि गोबां मानि जिथु जेंना, बे जेंनाखौ नेवसिनानैबो दिनैनि सानाव नैबे ओनसोलनिफ्राय माखासे जि फैबाय थानाय जि फरायसाफोर, दिनै बे फरायसाफोरा देग्लायनि जिथु थांनाय जिथु HS आनजादाव बिथांमोना सेथि मासियाव जिथु आवग्रिनो हानानै दिनै बेयाव जारिमिन सोरजिनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। थारैनो जों बुंनांगोन जि केसेरबारियाबो समायना फामि बिबारा बारो बियो दिनैनि सानाव बियो बाथ्राया रोखा जाबाय। नै नोंथांमोना नुगासिनो दङ जिथु नैबे उन्दै उन्दै फरायसाफोरानो दिनै नैबे जि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे साग्लिजार जिथु हालामनि जिथु जारिमिन दिनैनि सानाव सोरजिनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। जों बुंनांगोन जिथु बिथांमोनखौ दिनै नैबे साग्लिजार दालाय दुलाराय फरायसा आफाद जिथु जों आबसु होननानै जों बुङो, दिनै बिथांमोना माखासे थुलुंगाखां बरायनाय जि हाबाफारि लादों बेखौ जों बेयाव नुनो मोननाय जादों। आरो जों बुंबावनांगोन जायबायदि ओनसोलाव दिनै थांलाय फैलाय हान्थामेला राहानि थाखाय जेबो बेबस्थायानो गैया, दिनै बैबायदि ओनसोलनिफ्रायबो दिनै बिथांमोना मोनसे जारिमिन सोरजिदों, बेयो दिनैनि सानाव बाख्नायथाव जादों होननानै जों बुंनांगोन। आरो बिथांमोननि जिथु जौखोन्दो, उथ्रिसारनायनि जिथु जौखोन्दो, बेखौ जों नायोब्ला दिनैनि सानाव बुंनांगोन 70निफ्राय लानानै जिथु 80-85 बेबायदि जौखोन्दो लानानै बिथांमोना दिनैनि सानाव उथ्रिसार जानो हादों। बे समाव आं बिथांमोनजों थोंजोङै रायज्लायनो नाजागोन। जिथु बिथांमोना आंजों लोगोसे दङ जिथु देग्लायनि जिथु HS आनजादाव बयनिख्रुइबो जौसिन नाम्बार जौखोन्दो लानानै नों उथ्रिसारनो हाबाय नैबे साग्लिजारनिफ्राय, माबायदि मोनदों गोसोआव? खुलुमबाय। दिनैनि बे HSLC आरो HS आनजादाव नुजाफैनो हानाय सार नोंथांमोना फैनायनि थाखाय जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो। नोंनि मुङा मा मुं बेखौ जों आंनि मुङा उर्बखा बर'।
आंनि आइनि मुङा रिनु बर' आरो बाबानि मुङा निलेश्वर ब्रह्म निलेश्वर बर'। आंनि गामिनि मुङा हायनागुरि। नों माबायदि फरायदोंमोन नोङो दिनै बेसेबां नोंनि जौखोन्दो 80 होनना बुंदों ना नों दिनै 80 जौखोन्दो लादों नोङो माबायदि फरायदोंमोन? आंनि फरायनायाथ' एसेबां गोरलै नङामोन आं गोबां नाजादोंमोन। आंनि आइया गोबां बेरामाव गोग्लैनानै दंमोन 3-4 इयार्स जाबायमोन थ' आइखौ जोथोन लानायावबो आरो आं गावनि फरायनायावबो फारसेथिं आं मा खालामजेनगोन जायोमोन। मेट्रिकआव माबायदि जौखोन्दो मोन्दोंमोन? आं मेट्रिकआव 2nd डिभिजन 52 जौखोन्दो लानानै उथ्रिसारदोंमोन। दायो बबे कलेजनिफ्राय? आं दायो UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि कुसुबिल बेनिफ्राय उथ्रिसारदों। सेथि मासियाव औ इयुनाव मा जानो थांखि लादों? आं इयुनाव सासे प्रफेसर जानायनि थांखि लादों। गोबां नों बायदि उन्दै उन्दै फैबाय थानाय फरायसाफोर दङ बिथांमोनखौ नोंनिफ्राय माबायदि थुलुंगा होगोन नों दिनैनि सानाव? आं बेखौनो बुंनो सानो दानि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे मोजाङै फरायलाङो इयुनाव सासे साफा साफा गेदेमा सुबुं जानो जोंनि नाजानायखौबो जों लामा ससेयावनो गारनानै दोननाङा। मानो होनब्ला जों गाव नाजायोब्लासो इयुनाव सासे गेदेमा सुबुं जानो हायो आरो गावनि सायाव जों नाजानाय थायोब्लासो जों गावखौबो फोथायनाय लाखिनो हायो। मानो होनब्ला नाजानाय गैयाब्ला जों गावनि सायावबो फोथायनायखौ लाखिनो हाया। बेखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव मोना जाहाथे मोजाङै फरायलाङो गावनि थांखिखौ होसोयो बेनो। हाय नंगौ जितु गावनि सायावनो होननानै बुंदों बिथांमोना जि गावनि सायाव फोथायनाय थायोब्ला दिनैनि सानाव जाफुंसारैनि जेबो बाथ्रायानो फैया बेयाव बिथांमोना बुंथिदो जोंनि सिगाङाव आं मिथिनो नाजाबावनो बेयाव आंजों लोगोसे दंबावो जितु फंबाय नोंथांनि आबुं मुङा? आंनि मुङा श्री गौतम कसारि ओमफ्राय गामिया थामनं मैनागुरि। नों माबायदि फरायदोंमोन दिनै नों HS जितु आनजाद बेखौ नोङो सेथि मासियाव उथ्रिसारबाय नों माबायदि फरायदोंमोन? आंनि फरायनायाथ' होननानै बुङोब्ला माने फरायोमोन बेबायदिनो फार्स्ट सेकेन्ड इयार जानायनिफ्राय माने एसेबां आइडियाबो मोनाखैमोन नालाय बेबायदि आं फरायनायबो जायाखै जिता माने आं सानखांबाय प्रब्लेमाथ' मोनसेनि उनाव मोनसे फैखायो थेवब्लाबो माने बेफोर प्रब्लेमखौ नेवसिनानै आङो माने फरायनायाव गोसो होदोंमोन। थेवब्लाबो आंनि फरायनाया गेजेर ससेयाव उइकलि जालांदोंमोन आरो थेवब्लाबो नाथाय आं सानबाय गाव मोजां फरायाबा माने आंनिनो लस जागोन बेनि थाखाय आं गोसो होनानै फरायदोंमोन आरो फरायनाय होनब्ला हाजासे 77.2 जौखोन्दो 77.2 जौखोन्दो। फैबाय थानाय समाव बबेयाव एडमिसन मुं थिसननो सानदों आरो माबायदि एम इन लाइफ नोंनि जिउनि जिथु थांखि बेखौ माबायदि लानो सानदों? आं दायो पानेरि कलेजाव एडमिसनखौ लाबाय। डिग्रिखौ कमप्लिट खालामनायजों लोगोसे आं दायो ITI कर्सबो लागोन। लाखांनायनि उनाव आं मार्चेन्ट नेभिनि थाखाय माबा खालामगोन प्रिपेरेसन खालामगोन। नोङो जितु नोंनि उथ्रिसारनायाव दिनै नों स्पेसियेलि सोरखौ थेंकिउ होगोन नोंखौ जाय थुलुंगा होदों नोंनि फरायनायाव दिनै सेथि मासि आवग्रिनो हाबाय बिनि आन्दोआव नोङो सोरखौ साबायखर बावगोन? साबायखर होनब्लाथ' आं आंनि मामा बाबा आरो आब' बिसोरथाम आरो सार मेम मोनखौ होनब्लाथ' बिथांमोना हाजासे थुलुंगाखौ होखादों थेवब्लाबो हाजासे आंनि फरायनायाव मामा बाबा आरो आब' बिथांमोना जोबोर खस्थ' खालामदों आरो आंनि फरायनायजों लोगोसे। हाय नंगौ आरो आं मिथिनो नाजाबावगोन बेयाव जितु नोंथांमोननि जितु ओनसोल बियो दिनै गोबां जितु गोग्लैसोनाय नोंथांमोननि ओनसोलाव दिनै गारि मथरनि बेबादि जेबो राहाबो गैया लामा मोनसे मोजां गैया आरो बेजों लोगोसे फरायसालि गंसे मोजां गैया अब्लाबो नोंसोरो दिनै खस्थ' खालामनानै दिनै सेथि मासि आवग्रिनो हाबाय मा मुं नोंथांनिया आरो नोङो मा जानो सानो? आंनि मुङा थरायना देमबायस्रि बर'। आं जिउ डिफेन्स लाइन जागोन सानदों। बेयाव थांनोब्ला नों माबायदि फरायनांगोन? बेयाव थानोबा आं नाजानांगोन। दिनै बेसेबां जौखोन्दो लानानै? आं 79 जौखोन्दो। जों नुबाय नोंथांमोननि ओनसोलावथ' गोबां जेंना दङ नंगौना नङा? दा दैखौ बोस्रांनो थाखायब्ला नोंसोरो जेनेबा सोरखौ स्पेसियेलि खावलायनो सानो दिनैनि समाव? जों गेदेरमा सुबुंफोरखौ। दिनै फरायसालिबो गैया लामाबो गैया नंगौ सार। खस्थ' जागोन ना जाया? जायो सार बहुत खस्थ' जायो थांलाय फैलायबो उसुबिदा। नोङो बबेयाव फरायोमोन? आं UN एकाडेमि कुसुबिलाव सार। बेनिफ्राय बे UN एकाडेमिनि जानथाया बेसेबांसो जायो? बेनिफ्राय 10-15 जागोन सार। साइकेलजों थांलाय साइकेलजों सार साइकेलजों सानफ्रोमबो थाङोमोन बहुत खस्थ' मोनो सार।
आं मिथिनो नाजाबावगोन बे समाव आंजों लोगोसे जोंनारि बर' ना जोंनारि बर' नों माबायदि फरायदोंमोन आंथ' नोंखौ थांनाय बारावबो लोगो मोन्दोंमोन मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हादों आरो एबारबो सेथि मासि आवग्रिबाय माबायदि गोसोआव खुलुमबाय सार आंनि मुङा थरिना जोंनारि बर' दिनै बेबायदि बरायजानो मोननानै गोजोननाय मोन्दों आङो जेसेबांखिनि जौखोन्दो मोननांगौमोन बेसेबांखौ मोनाखै मानो होनबा आंहा बे समाव ओरैबायदि सिरियास नार्भास जादोंमोन आरो बेरामाबो नाख्रेबदोंमोन बिनि थाखाय आङो मोजाङै पार्सेन्टेजखौ लाबोनो हायासै आरो आङो एग्जामखौबो होला होननानै सानदोंमोन थेवबो न'खरनि आंनि आइ आफा गासैबो सार मेडाममोनाबो बुंबाय जे एग्जामखौ होथार बे जायखिजाया एग्जामखौ होथारनो बुंनायखाय आं एग्जामखौ होथारबाय आरो आंबो होला होननानै सानदोंमोन थेवबो आङो नाजाबाय जेखिनि नाजानायनि गेजेरजों बेखिनि फैगोन बेखौनो आं आसा मोन्दोंमोन आरो थेवबो आङो बेसेबां पार्सेन्टेजखौ मोनगोन होननानैबो आसा खालामनाय थायाखैमोन मानो होनबा आङो ओरैबायदि सिरियास जालांदों स' आङो फंबाय बिनानावमोनखौ बुंनो सानो जे एग्जाम टाइमाव गावखौनो ओरैबायदि नार्भास फिल खालामनो नाङा आरो जेसे हायो हागोन होननानै नाजाखानांगौ आरो सम बायदि फरायनांगौ आरो मालाबा समावथ' फेलें जाखायो मानसिया थेवबो फेलें जाब्लाबो माने नाजानायनि मोनसे खाबु फैयो बे नाजानायखौ माने फेलें जाब्लाबो नाजानायखौ गारनाङा आरो जिखिनि हायो गोजौनि फारसे नाजानांगौ आरो जिउनि थांखियाव जाफुंसारगोन होननानै साननांगौ आरो फैबाय थानाय इयुन नोंनि जिथु थांखिनि थाखाय नोङो दिनैनि सानाव माबायदि साननानै दङ आङो जिउआव मोनसे थांखि दंखायो जायखिजाया आं सासे फोरोंगिरि जानो सानो थेवबो आङो सासे कलेजनि लेक्चारार बा प्रफेसार जानो सानो आरो जिउआवहाय हाय नंगौ जिथु नोंथांमोना खोनानो मोनबाय जे नैबे जिथु उन्दै उन्दै फरायसाफोर दिनै नैबे भारत भुटान सिमाजों नांजाबनाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे साग्लिजार ओनसोलनि दिनै बिथांमोनानो जिथु सेथि मासि आवग्रिनानै नैबे ओनसोलनि थाखाय जारिमिन सोरजिनायखौ जों दिनैनि सानाव जों बुंनांगोन जिथु नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना जि गावनि जिथु जिउनि थांखि बे थांखिखौबो दिनैनि सानाव खोब बे जोंनि सिगाङाव बेयाव बुंफोरना होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों नैबेबायदि ओनसोलनिफ्रायबो दिनै जे हाथरखि अलंबार बायदि जिथु गोजों जोंनो हादों बे दिनैनि सानाव बर' हारिनि थाखाय आरो नैबे ओनसोलनि थाखाय उदालगुरि जिल्लानि थाखाय मोनसे गोग्गाथाव जादों होननानै बियो जोंनि दिनैनि सानाव जोङो बेखौ बुंनो नांगोन जोंबो हास्थायदों फैबाय थानाय समाव जिथु बे समाव गेजेरनि जानानै जि बिथांमोननि जिथु थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरा मोनसे मोगथां महर मोनगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बाग्लारि